Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन दिनै माने श्री बिश्वकर्मा फुजा बिनि थाखाय आङो माजबाद टाउनाव फैदों आरोना दसे बेरायनो। बेनिफ्राय नोंथांमोननो दाखालि बावै आङो मोनसे भिडिअ शुटिं खालामदोंमोन जे मिउजिक एलबाम जोंहा गथ'फोरनि बिनानावमोननि दा बियो रिलिज जाबाय आरो आं बेखौ आपल'ड खालामबाय। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय चेनेलाव थांनानै चेक आउट खालामबानो जाबाय DB प्रडाक्शन आंनिनो बियो। बेयाव आङो मिउजिक भिडिअफोरबो लाबोयो बिदिनो सर्ट मुभिबो लाबोगोन फुल मुभिबो लाबोगोन आरो नोंथांमोना सापर्ट खालामबाय थायोबा उनफोराव दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोनानै लादो। थ' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बोरै मोन्दों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिन्थाहरदो आरो बेजों लोगोसे माने नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला बिदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन आरोना नोंथांमोननिसिम। बेनिफ्राय माने बिराद खस्थ' मोनबाय आरोना माबायाव एडिटिंआव 1080p माने 60 फ्रेमफोराव खेबनांगौमोन 25 फ्रेमाव 50 फ्रेमफोराव खेबनांगौमोन नाथाय केमेरानि सेटिंखौबो नायबाय थायासै डाइरेक्ट माबायाव दंमोन बुस्थुआ 1080p ओमफ्राय 80 फ्रेमाव दंमोन 80 फ्रेमाव माने एसे स्ल' जायो नालाय माबायाव एडिटिंआव थाबथा थुबथा जाबाय आरोना ओमफ्राय लिपसिंखौ बारा मिलायनाय मोनासै आङो थेवबो आं हगारबाय माने एडिटिंआव बिराद प्रब्लेम जाबायना ओमफ्राय बेनोसै आरोना। ओमफ्राय दिनै बिश्वकर्मानि एसे बेरायदों आं नोंथांमोननो देखायगोन जोंनियाव माबायदि जायो बिश्वकर्मा फुजाफ्रा ओमफ्राय दा लकडाउननि थाखाय बारा मोजां जायाखै आरोना होमबाबो देखायगोन आं। ओमफ्राय आंजों लोगोआव दङ आयुष ओरै फैब्रा आयुष दङ आयुष बिथांनि इउटुब चेनेलनि नामा जाहैबाय विश बक्स नैबे स्क्रिनाव होनाया दै बिथांना विश बक्स कुछ तो बोलो। खुलुमबाय नमस्कार वेलकम टू माय यूट्यूब चैनल नङा दैमनि बिथांनि यूट्यूब चैनलाव ओमफ्राय आं यूट्यूब चैनलनि लिंकखौ होनानै होबावदे बिथाङा बिराद होबाय आरो होनो होबावबाय आं अके नैबे स्क्रिनाव होनाया दै विश बक्स थ' जोङो एसे बेरायनोसै नामा आं लिंबाय बिसे सिख्लाफोर देखायगोन आं नोंथांमोननो सिख्लाफोर मिथिबाय समायना आंनि एक्स गार्लफ्रेन्ड दै एक्स गार्लफ्रेन्ड नङा मिथिबाय थ' लोगोफोरसो नायलांबाय था मिथिया बहाय थ' नोंथांमोन आं दायो माने नोंथांमोननो आंनि एक्स गार्लफ्रेन्डखौ देखायनोसै दै नायनो हागोन दै सब बेबो एक्स गार्लफ्रेन्डनि माने उथुदै बिसोरो किबायटा कोई दिन आया कौशल किबायटा केनेকুৱা লাগিছে ইয়াত আজি মানে বিশ্বকৰ্মা পূজাটো মজা মানে এতিয়ালৈকে ভাল লাগিল এইফালে চাপৰে কোনা ইয়াত কিবাটা পূজাটো এতিয়ালৈকে হোৱা নাই কেতিয়া কিমান টাইমত আহিব হেৰিটো ব্ৰাহ্মণটো হা 4টা মানত আহিলে কি পূজা হ'ব এতিয়া কৰিবলৈ আমাৰ পূজাটো ৰুমতে হ'ব আইনা ইচ্ছা माबा नै उन्दुदोंसो हायनाया नेनो बाबाय आरोना बुं जल्दि हायनाया गाबबाय हायनाया देब्रा इयाव सिखारनाय इयाव बुं नै इयाव बुं जल्दि थ' नोंथांमोन माने जोंहा पुर'हिता मोनफैथ'वाखै आरोना ब्राह्मणा ओमफ्राय थ' नोंथांमोन माने दिनै बिश्वकर्मा फुजा नालाय बेनो आरोना ओमफ्राय दा जोंहा मोनफैथ'वाखै बे जोंहा आदानि गेस दुखान नोंथांमोना सोरबाफोर माजबादियाव आरो सेंग्रा सिख्लाफोर कलेजाव फरायनो थाफैयोबा गेस नांगौ जायोबा बेयाव फैदो मिथिबाय बेयाव फैबानो जाबाय जोंहा नै बिथाङा थाखायो गेसथ' किमानाव दिया যায় অলপ কৈ দিয়ে বৰ্তমান 955 কিবাটো আৰু ন সিলিন্ডাৰ ভৰোৱাটো তাৰপিছত নতুন কানেকশ্যন কৰিলে এটা নতুন কানেকশন কৰিলে ডিপেন্ড কৰিব কি লয় কাস্টমাৰ হয় যদি গোটে বস্তুখিনি লয় তেতিয়া এনে মিনিমাম কিমান পৰা স্টাৰ্ট আন্ডাৰ 5000 আহি যাব আন্ডাৰ 5000 ন
माने नोंथांमोन 5,000 मोनगोन बेयाव गेसखौ जायफोर माने माजबाद कलेजफ्राव फरायो सोरबा माजबाद एरियायाव थायो नोंथांमोना लांफैनो हागोन आरो ना बिथांमोननिफ्राय लांफैबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोन बिश्वकर्माया बेफोरबायदिनो जायो आरो ना जोंनि एरियायाव ओमफ्राय दायो माने लकडाउनाबो बारा मोजां खुलिजोबाखै नालाय खुलिदोंबाबो माने दासो एसे जाखांगासिनो दङ माने जायगा बेनिफ्राय दुर्गा फुजाया बिराद मोजां जायो आरो आं देखायगोन दुर्गा फुजाखौ दुर्गा फुजाया जाहैबाय जोंना अक्ट'बरनि 11निफ्राय जागोन ओमफ्राय आङो दायो आदा मृणालनि गेस दुखानाव दं आरो ना जायफोर माजबाद एरियायाव फरायनो थायो माजबाद कलेजफ्राव ओमफ्राय सोरबा बिदिनो माने जायफोर सोरबा थायो आरो ना माजबादाव जब मावग्राफ्राबो दा नोंथांमोना नैबे आदा मृणालनियाव लांफैबानो जाबाय गेसखौ बे माइनावगुरि होनना बुङो एरियाया माइनावगुरि खाथियावनो अलंबार बास स्टेन्ड एरियाया अलंबार बास स्टेन्ड आरो ना बेयाव लांफैबानो जाबाय जायफोर माजबाद एरियायाव थायो नोंथांमोना गोदानबो मोनगोन आरो ना गोदान कानेक्सन 5,000नि आन्डारावनो जागोन आरो ना 4,000 5,000नि गेजेराव जागोन दा नोंथांमोना लांफैनो हागोन ओमफ्राय दायो आं भिडिअखौ बेयाव दोनथ'नोसै आरो ना ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बेफोरबायदिनो थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाफाय लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि